बरायबाय आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर। मैया ओंखाम गोरलैनि फुजाखौनो भिडिअ आपडेट होनो मोनाखिसै लोगोफोर। मानो होनोब्ला आजिखालि मा बानायो सरकारा, माबा गथ'फोरखौनो अनलाइन मबाइलजोंसो फरिखा खालामनाय मा खालामनाय होलाबायोना लोगोफोर। गैया, मबाइला गंसेल', मबाइलखौनो फिसाजोआ अनलाइन फरिखा दंना लानानै थांबाय, मोनालायनानैसो सफैबाय। गैया, ओंखाम गोरलैनि फुजाखौनो आपडेट होनो मोनाखिसै लोगोफोर। गैया, भिडिअखौनो खालामनो मोनाखिसै। नै मैया खालामजोब्बाय, मैया होखांजोब्बाय फुजाया। मा खालामनो, मबाइलानो गैयाबा। दिनैबो गैया, नै बाङासिङाव थांनो मोनला लोगोफोर। नैबे माइखौ फोराननानै दुब्लियाव सोखाङागौमानि ओंखारथ'लां लोगोफोर। बे माइखौ फोराननानै दुब्लियाव सोआगौमानि दिनै हिनजावसो जाथ'नोसै आं, हिनजावनि खामानि मावनोसै। जि सुनांगौ, सिथ्ला सिबनांगौ, थोरसि सुनांगौ, माइ लामहैनांगौ लोगोफोर। मालाबा मालाबा हिनजावबो जानांगौलै लोगोफोर ना गाज्रि मोनो लोगोफोर सोरबा? गाज्रि मोनलायनायनि दरखार गैया लोगोफोर, बेखौथ' आंसो मावदों, नोंसोरथ' मावाखै। आं दिनै हिनजाव जाथ'गोन लोगोफोर। हिनजावनि खामानिखौ आं दिनै मावजोबगोन। थोरसि सुनाय, सिथ्ला सिबनाय, जि सुनाय। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे। नायना मोजां मोनोबा लाइक खालाम, माबाफोर बुंहरनो गोसोबा कमेन्ट खालाम। बेबायदि खालामो आरोखि लोगोफोर। होलांबाय थागोन आं दिनै मा मावनाय जायो न'आव थानानै, हिनजाव रोखोम जानानै। उफाय गैया, हिनजावाबो बुरैया खमला फानदोंना। दखाननि नेमाथ' सानसे माबाबानो कास्टमार गोमायो नालाय, ओंखायनो बुरैखौ नुबाय नों थांदो खमला फानहैदो, आङो माइ राननानै फोरानजोबखांनानैसो खामानियाव ओंखारनोसै। सानब्रैसो जिरायबावनानै माइखौ फोरानजोबनानै दुब्लियाव सोखांनानैसो ओंखारनोसै आं लोगोफोर। बेबायदि आरोखि। उफाय गैया, संसार जायोब्ला हिनजावबो जानांगौ, हौवाबो जानांगौ मालाबानि समाव। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे, दिनैनि ब्लगखौ लोगोफोर। नै लोगोफोर, सिथ्ला सिबहांखाबाय। नैबे दाखोर सिबखांनायखौल' होनोसै आं लोगोफोर। माने भिडिअआ लावद्राय जायोना, ब्लग बानायनाया बेबायदि गोलाव गोलावबा उसुबिदा जायो नायनो। नंगौना नङा लोगोफोर? मानो होनोबा गोलावद्रायबाबो नायनो उसुबिदा नुयो, ओंखायनो ओरैनो ससेल' होगोन लोगोफोर। उफाय गैया, संसार जानाय बेलायाव नों नागार आं दानागार मावनांगौ जायो। नंगौना नङा लोगोफोर? मा खालामनो, एखमबा हिनजावनि खामानिखौबो हौवाया मावनांगौ जायो, एखमबा हौवानि खामानिखौबो हिनजावा मावनांगौ जायो। बेबायदि मिलायनानै जायाबा न'खरा दावराव दावसि जायो नालाय। ओंखायनो लोगोफोर, दिनै आङो हिनजावनि खामानिखौ मावथ'नायनोसै साननैसोल', बेबो लोगोफोर। नै सिथ्ला सिबनोसै। दाना थोरसि सुनोसैलाय, नै हिनजावफोरनि खामानिखौ मावनोसैलाय। फुजा होनायनि थोरसि खम बुरजालाय, आयो सुनांगौआ जारलासो माथो।
जारला दंलै हिनजावफोरनि खामानियाबो मोजां नङा माथो जारला होद मानसि गोरा एथ' बुरजा थोरसि सुनांगौ सेसलै जारलासो दाना जि सुनोसैलाय नै लोगोफोर नायलांदो दिनैनि सानसेनि ब्लगखौ जि सुनो नागिरदां आंनि बिदियानो लोगोफोर नै न'आव थाबाबो लाब गैया दसेनो हिनजावफोरनि खामानि मावो दसेनो आलु खोनांगौ नै आलु दङ लोगोफोर एसेनो बेखौ खोनांगौलाय हरैबो खोबाय आरो नैबेखौबो माइसा दांनांगौ नै लाफा एसे दं बानलु एसे दं दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बेखिनियावनो बाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदान हाबदोंबा साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर जाहाथे आंनि ब्लगा थाब सहैनाय बायदि